Hello logoफोर खुलुमलायबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथां भिउअर्सफोरखौ दिनै आङो थांगासिनो दं जाहैबाय क'क्राझाराव ओमफ्राय क'क्राझाराव बेबायदिनो आङो सासे फंबायखौ लोगो लाहैगोन आंजों लोगोसे दङ जाहैबाय नै जोंनि आदा बिलियाम ओमफ्राय दायो सानैजों थांगोन ओमफ्राय नोंथांमोननि गेजेराव दिनै आङो एसेब्लाबो फानि एसे एन्टारटेनमेन्ट भिडिअखौ लाबोनो नाजागोन ओमफ्राय बे फंबायखौ सोर नोंथांमोना जेब्ला नुगोन अब्ला सिनायखागोन ओमफ्राय सानैजों जोङो दिनै बेबायदिनो एसे हयथ' पाब्लिक रिएक्शन भिडिअबो लाबोनो हागौ आरोखि ना फंनैसो एसे गुरलाब गुरथाब बेलथाय होनोबो हागौ आङो थ' आंजों लोगोसे नायलांदो भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लोगोफोर थ' फाइनालि सफैबाय लोगोफोर ओमफ्राय जोङो नैबे फंबायजों लोगो मोनलायबाय हेलौ फंबाय मोजां ना मोजां ओमफ्राय खबर सबर मोजां दायो जोङो बेरायलांसिगोन ओमफ्राय जों दा गाखोना लाग्रोसिगोन गारियाव ना माथो बुबुने ओमफ्राय जोङो मा खालामनांगौ खालामनाङा नायलांबाय थादो नोंथांमोननि गेजेराव दिनै एसे बारला बुरलिबो नुनो हागौ थ' ओमफ्राय दायो जोङो थांसिगोन लोगोफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय नैबे लामाजों थांसिगोन जों दायो जोङो नैबे फंबायखौ लांफैग्रोदो आरो ना दे ओमफ्राय लोगोफोर दायो जोङो सासे आदानि हटेलाव ओंखाम जाना लाग्रोसिगोन ओमफ्राय बे हटेलनि नामा जाहैबाय बड'लेण्ड आरोना दा जोंनि बे बिटिसि सेक्रेटारियेटनि सिदा ओरै नै बेनिफ्राय नुहरखायो बे आदानिफ्रायनो ओमफ्राय सिदा आरोना नै बड'लेण्ड हटेलाव दायो जोङो ओंखाम जाग्रोना लासिगोन ओमफ्राय बिदिनो जोङो बे हटेलाव जाबाय थायो ओमफ्राय ओरैहाय दङ जोंनि बे हटेलनिनो अनार मालिक आदा ओमफ्राय आदा माब्लानिफ्राय हटेल खुलिजेनना बेफोरबायदि सोलिबोग्रामोन सोलिबोजेनना माब्लानिफ्राय आदा बिदिनो माबानिफ्रायनो 2018 निफ्रायनो दासिमहालागै ओरैनो बेसेबां इयार्सआव रानिं 18 बा सानदो 6 बोसोराव नैबे आदाया बे बड'लेण्ड हटेलखौहाय खुलिनानै 6 बोसोर रानिंआव सोलिगासिनो दङ ओमफ्राय बिनिनो बाजैखौ नुवाखै आं ओमफ्राय नै ओरैहाय ओंखाम खुरग्राफोर मावग्राफोर आरोना थ' नोंथांमोनाबो फैदो ओरैबायदि मोजां बे बड'लेण्ड हटेलाव सार्भिसा थिग आरोना सार्भिस थिगनि थाखायनो आं नैबे बड'लेण्ड हटेलाव रानिं जाफैयो फैग्राफ्रामबो दा बिदिनो नै खुना होबाय जोङो आंजों लोगोसे फंबाय सानसुमा दङ नै जायनि फलाव नोंथांमोना नुखाबाय आवगायहाय जेनाखि जोंनि बिटिआरनि सिपमा नैबे ब्रादारखौनो लानानै निउस खालामदोंमोन ना ओमफ्राय बिदिनो नै बाजैमोन दङ ओंखाम दिनैसो आङो फार्स्ट टाइम ब्लग भिडिअ लानाय जाबाय ओरैहाय नै मा ओंख्रै नानि अयथासार इउनिफर्मलै इसिने ओंखाम खुरग्राया दा फैदो लोगोफोर नोंथांमोनाबो जाफैनो हागोन नैबे आदानि दखानावहाय आरोना जायखिनि नोंथांमोना नुदों ओरैबायदि मोजां माने सार्भिस खालामो आरो ओंखाम खुरना होग्राफ्रा नोङो मालाबाबो ओंखाम लाबो ओंख्रि लाबो होननांनाय नङा आरोखि नैबे बड'लेण्ड हटेलाव जायोब्ला थ' जोङो जाग्रोनानै लासिगोन लोगोफोर नायलांबाय थाब्लानो जाबाय फंबाय सानसुमानि माखासे लाइफ स्टाइल लाइफ जार्निखौ आङो मिन्थिना लानो नागिरदों नालाय बेखायनो जोङो दसे सम सावरायग्रोगोन दै जिरायनानै बिनि उनाव फंबाय सानसुमाया माबायदि बातना बेखौहाय देखायलांगोन ने दसे समब्लाबो ओमफ्राय पाब्लिक रिएक्शन जोङो ससे लागोन फंबाय सानसुमाजों आंजोंहाय पाब्लिकनि गेजेराव अपेन भिडिअ पाब्लिक रिएक्शन लागोन जोङो दै नायलांबाय थाब्लानो जाबाय फाइनालि जोङो जोंनि फंबाय सानसुमाखौहाय लोगो मोनफैबाय दा जोङो बेबायदिनो लोगो लालायनानै ससे फैनानै नैबे गौरां पार्कआवहाय हाबफैबाय ओमफ्राय दा बे गौरां पार्कआव हाबफैनायजों लोगोसे दिनै जोंनि फार्स्टआवनो जोङो फंबाय सानसुमाया फंनै बारनानै देखायग्रोखाबाय ओरैबायदि गियालन आरोना रिस्कि आरो ओमफ्राय दा बिनिनो बिसय आङो फंबाय सानसुमाजों फंनैसो रायलायगोन दा फंबाय सानसुमाया माब्लानिफ्राय बेफोरबायदियाव इन्ट्रेस्ट जाजेनदोंमोन एबा माब्लानिफ्राय बे जेनाखि पार्कार बेफोरबायदि बारनायखौ सोलोंजेनदोंमोन फंबाया ओरैनो फंनैसो खोन्थाना हरदो माने आङो बेखौ बे पार्कर होननायखौहाय माने आङो उन्दैनिफ्रायनो माने बिराद गोसो दंखायो आरोना माने इन्ट्रेस्ट दंखायो बिदिनो इउटुबफ्राव नुबाय मबाइलाव नुबाय बिदियावनो उन्दैनिफ्रायनो सोलोंबाय आरो आङो क्लास 3 फोरनिफ्रायनो सोलोंबोदों आरो क्लास 3 फोरनिफ्रायनो ना दा बे क्लास 3 फोरनिफ्रायनो बेफोरबायदि बारनाय बुनायखौ सोलोंफोरनायजों लोगोसे नोंथाङा माबा मोनसे कुम्फु बेफोरबायदि लाबोदोंमोन नामा कुम्फुखौथ' आं जेबो लाफेरनाय जायाखैना दा बियो सोरनिबा थ्रुयै रोंदोंना नों पार्सनेल इन्डिभिजुवेलि सोलोंदों बे बारनाय बायदिसिनाफोरखौलाय आं पार्सनेल हारसिं सोलोंदों आरोखि पार्सनेल ना हारसिङै सोलोंदों दा बेसेबांसिमाव नोंथाङा दा रानिं फरायनानै दङ ओरैनो जेनेबा आङो क्लास 10 आव फरायो क्लास 10 आव ना देग्लाय नोङो एग्जाम होगोन होनबाथ' ओमफ्राय दा आङो बेबायदिनो फार्स्ट अफ अल नोंनि माखासे
नाम बायदिसिनाफोरखौहाय खोन्थाना हरदो माब्रै नोंसिनि फेमिलि बेसेबां दङ ओरैनो जोंना फेमिलियाथ' गासै 6 जन जायो आरो 6 जन जायोना बेनि गेजेराव बिदा साबेसे बिदा सासे दं बिनानाव बिदा साबेसे दङ थ' लोगोफोर जोङो भिडिअखौ बारा गोबाव खालामबाय थाला जा मिथिनाखौ नोंथांमोना बै समावनो जेब्ला बिटिआरनि चिफआ जोंनि फंबाय सानसुमाखौ लांनानै बेबायदिनो बिनि रोंगौथि माखासे टेलेन्टफोरखौ देखायग्रोनाय जाखादोंमोन अब्लाबो दिनै गिबि खेबनि थाखाय आङो फंबाय सानसुमाखौ लोगो लाफैदों दा बिनि प्रेक्टिकेल आरोना बारनाय बायदिसिनाफोरखौ जोङो नायनो थाखाय दा ब्रादार सानसुमाया आङो रिकुवेस्ट खालामनायलाय फैबाय रिकुवेस्ट खालामनायखौ ना होनाखै जों नुजाफैबाय लोगो मोनफैबाय दा बिदिनो जोङो माखासे बिनि जिनाखि ब्रादार सानसुमानि फंबाय सानसुमानि आरोना बारनायफोरखौ जोङो देखायलांसिगोन नायलांबाय थादो लोगोफोर बारा गोबाव खालामालासे दिनै जोङो भिडिअखौ नायलांसिगोन लेट्स गो बिदिब्ला ना लागा दा नै फंबाया जोङो बेयावहाय एसे साबसिन नालाय प्लेन जायगानि बेयाव बारनो नागिरदों आरो औ मोजां दे थ' बारदो दे होमब्ला फंबाय जोङो लासिगोन नै फंबायखौहाय एसे केमेराफ्राबो दाम खमिलै मबाइलफ्राबो दा हाबफैगासिनो दं नै ओरैहाय बेसेबा गिदिर गौरां पार्कनि गेट आरो दा नों मा स्टाइल बारगोन नों मोनबेसे मा बेदजाम गोलाव औ दे दा बेदजाम गोलाव होसिगोन इयो अयथासार गियाल'ना बेलथायखायोलै ने मा अरजाया दे जेबो नङा बारबोलानो जाबाय लागाव बेसेबा गोलाव नै बारला